गुड इभिनिं लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ जागायजेनलांसै नायलांबाय थादों नोंथांमोना लोगोफोर दायो मोनाबिलि समनि बा मोनानि जानाय ओंखाम ओंख्रिफोरखौ संगासिनो दं नै हिन्जावा थारमाने बिराद गरम नोंथांमोना नायनो हागोन आंनि हिन्जावा नै मा बिखुंथिं माबायदि गोलोमस्रावदों दा मा होनो गेसाव संनो हाला गेसा गंसे जेने थेने बरननानै मोनगबाय दा बेवहाय साहाल' फुदुङो ओंखाम ओंख्रि दा बाबाबो गवा ओंखायनो आंबो बारा मोननै मोनथाम खायद' माबा फाजा फुजाबो थिनला दाना ओंखाम संनाया बेसेबां नै खस्थ' बनजोंसो संनांगासिनो दं बनालाय दङ माने टेनसन गैथ'वा बना ओमफ्राय दा खस्थ' लगायनायावबो माने लगायनायावबो बिराद जरायनायावबो बिराद दिगदार टाइम लायो आरो ओरैनोलाय गोथावसिन जायो गोजां बोथोरावबा बाया आरो बनजों खिन्थु दा गरम बोथोराव हनै गोलोमस्रावलायबाय बेसारा आयो नै गोलोमदै जाजोब्बाय दा लुस्रुआबा जाला दासो दुगैखांनानै संखादोंमोन आङो नै दा गोलोमदैजों दुगैबावबाय दुगैखांना गोदानसोमोन बेसारा उफाय गैला ओंखाम संबाय दा ओंख्रि संनानै गोलोमजोबफिनबाय आं दिनै माने संफानाय जायासै आंबो मालाबा बे बाबा माने एसे सहाय खालामो आरो आं संफायो ओमफ्राय ओंख्रिया मा संखो सबाय बिमा आलु ओमफ्राय मा होखो भिन्दि लगायदोलाय आयु आयुर्वेदिक बायदि आयुर्वेदिक बायदि लिमोनस्लु उफायथ' गैया खुगायालाय लुबैयो मोननै मोनथाम नाथाय दा मा खालामनो नै बेजोंनो दा खब'से बारा हाबलायबावगोनसो गोथाव मोनोलै आरो बानलु सिब्रुआथ' दंबावो ना बानलु सिब्रुआव एसे लालायलायनानै आराम जानोसै एसे सम गोरानबो जानांगौ बारा लाव सावल' जाबाय थाबा जाया बेफोरजोंनो खहाबलाबायथारो आरोना बिराद जायो फिसाजोआबो आंहाबो जायो जोंना बिदिजोंनो बिराद खहाबलाबायो ओंखाम ओंख्रिफोरखौ बारा गोथाव लुगैया आरोना गोबावजों खनसे जायो दैलि बिदि लुगैया ओमफ्राय दायो नै माबाया हिन्जावा संबाय थाथोंसै ओंखाम ओंख्रिखौ ओमफ्राय ओंखामाथ' मोनखांबाय दाना ओंखामा मोनखांबाय दा ओंख्रि संगासिनो दङ फिसाजोआ माने लेखा फोरोंनो लेंहरगासिनो दङ दा बेखौ आं दान्दिसे सम फोरोंहैनोसै फरिखा जासिगोननो बे मासनि 22 तारिखआव नामा दा बेखायनो एसे लेंहरगासिनो दं आं एसे नायफाहैनोसै संबाय थाथ'थोंसै बेहा ओंखाम ओंख्रिखौ बा संबाय थाथ'दो आं एसे लेखा फोरोंहैनि मा जागोनथाय बिसोर बोरमा मानैजों बोरमा खासि बे माबा दरखंआवसो जिरायनानै थाबाय थायो गाफ्लां जालायलायगोन बे मालाबा ओरैबायदि बाहादुरि बोरमालै बिसोरलाय नैबेयावहायबो ओंखाम संग्रा नैबेनि अबस्थाया जाला नालाय दा बेखाय अखाबो एसे सेरग्रा जाबाय औवायाबो सेवजोबलांबाय ओंखायनो दा नैबेयावहाय गोदान बानायनो होननानै आङो सिमेन्ट खुन्थाखौनो लाबोबाय सिमेन्ट खुन्था आंनि आखाइजोंनो बानायनाय सिमेन्ट खुन्थाजोंनो आं गायनोसै मालायनोल' फानहरनाय जायो बेवहाय माने गाबोनफोर आं एसे ओंखाम संग्रा गायनोसै आरो नैबेलाय बेवहाय 1 सालिया गायनोसै आरो 9 आरो 10 बेखौ बिथिंजाय गायनो होननानै आङो बेवहाय दोनफैबाय उफाय गैला अखा बे दैज्लां बोथोराव अखा रे हाबाय थायोबा ओंखामा मोनजागागोन न'नि थाखायनो फरायगासिनो दङ आं एसे फोरोंफानोसै थाफानानै फरिखाया माला होनदोंमोनलाय 22 तारिखआव होमबालाय बे मासनिनो गैला दिनै माबा जाहैबाय 1 तारिखमोन ना 1 तारिख दे मोजाङै लिरलाय आं थाफानोसै दा आं एसे फोरोंफानोसै लोगोफोर नायफानोसै जाथ्रा आंना बेकग्राउन्डफ्रा लोगोफोर माबा नालाय अबस्थाफ्रानो बारा थिग नङा नालाय न'फ्रानो अर्गेनिक बेमा बेन्दों गासिबो सोंलाजोब्बाय मा बुंनो आरो लोगोफोर लाजिनानैबो लाब गैया बेफोरखौ खोन्थानो सोरबा लाजियो आंना खिन्थु नै खुला सादा एकदम सिदा खाला माने लाखुमानाय मानाय बाथ्रा गैया बेमा सोंफबजोब्बाय माने दुब्लि खाथि नामा दा बेवहाय माने बेवहायसो बेमाया बारा जायो ना मायो
अयथासार बेमा सोङो आरो बे बेमानि थाखायनो माने मालाबा फुङाव सिखारबा मोखाङावनो ओरै खाथेजोबलाय लायो थारमाने मोखाङावनो बेमाया होथेनानै सौदावलायो आरो ओरै फुगारनांलायो मानो बेसेबां साफा खालामनो बिराद माने बुख्लायबाय थायो आङो बुख्लायबाय थायो बादि नांनाय बायदिसो आरो दाख्लैसो बिराद माने बुख्लायदोंमोनलाय आं नै जाजोब्बाय मेंलायलायनानै बालायलायनानैसो थाबाय आं एसे बुख्रिनो नैबेफ्रोमबो दरखं माने होथेनानै थायो लोगोफोर बिदिबा आङो फिसाजोखौ एसे लेखा फोरोंथ'नोसै दा भिडिअखौ आङो जानला मोनलाबाबो बेखिनियाव माने आङो होबाय दा बेवहाय आसा खालामदों नोंथांमोन बयबो माने आंनि भिडिअखौ न' सिङावनो थानानै बा न'आवनो थानानै बानायबाय थानायबाबो बाराद्राय इन्ट्रेस्ट मोनाखैबाबो अननानै जुदि हेफाजाब खालामनाय बायदियै भिडिअखौ जोबनानै नायनानै होयोब्ला गोसोआव गोजोननाय मोनगोन आरो जाय बिथांमोनहा आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों साबायखर जासिहरबाय आरो दा बेबायदिनो नोंथांमोनखौ आसा खालामो बेबायदिनो आंखौबो मदद खालामबाय थागोन जाहाथे आंबो माने गुबुनफोरबायदि दावगालांनो हायो दा बेखौनो मिजिंथिनानै आङो आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आं दायो फिसाजोखौ लेखा फोरोंथ'नोसै उनाव फिन लोगो मोनबावगोन बाय बाय